सालथे खबरा बोरैब्रा मा बुंबावोब्रा गेला बिराद गरम माथो जेबो जाला बाला बे गरमनि थाखायनो ब्रा अयथासार गरम जाबाय माथो सयजखौनो हालाय लांला आंबो नोंलै सालथे गरम बन्दनि मास मोनसेया बोरै बोरै जोबखो पात्ताखौनो मोनासै माथो ब्रा सालथे आंबो मास मोनसे जाबायानो गोसथोनायखौ नुयिया गरम बन्दआव गोसथोनायखौ लानानै जेराव मेराव बेरायहैनो होनदोंमोन जायासै माथो नोंलाय सालथे आंनाबो अनेक टारगेट दंमोन गरम बन्दआव बेरायनायनि फ्लाइटनि टिकेट दानखालायबायमोन आङो डिमापुरनिफ्राय गुवाहाटिसिम जारौदों आंजों सिरियाखाना नायहैनो होननानै माबा उनाव गरमनि थाखायनो थाङासै होनलायबाय गोसथोनायाबो बिबोथि रागा जोंथावथावनो आरो बै क'क्राझार बिजिनि ना मा होनो बड'लेण्डआव बेयावबो बेरायनो टारगेटमोन जायासै बे गरमनि थाखायनो जेबो जायासै बिबोथि उन्दु उन्दु थाबाय आं मास मोनसे न'आवनो लेवरा ब्रा सालथे बे आजिखालिनि गरमा बिराद देन्जार गरम गोदोनि बायदि गरम नंला बे बेफोरबायदि अयथासार गरमावनोथ' सेंग्राफ्राबो गरम जाफालांगासिनो ब्रा बोथोरजों लोगोसे ब्रा सालथे बेफोरनि जाहोनाव जालांगासिनो आथिखालनि सेंग्राफ्रा गरम ओमफ्राय सालथे क्लासाव मालानिफ्राय सुरु खालामो नोंलै सालथे खेला गाबोन नङाबा समफोर थांनांसिगोन खोमा क्लासाव गोबावबो जाबायना सप्ता खनसे बारलायलांबाय स्कुल खुलिनायाबो औ सालथे होमबा समफोरनिफ्राय नुजाहैनोसै स्कुलाव ना मा होनो समफोरनिफ्राय थांलायलायनोसै होनबा ना सालथे ना बै साइन्स मास्टारा जोंना देन्जार गरम ना बेबो रागा जोंबा मेगन गोजा गोजा जाखायो देन्जार गिखायो आं बेखौ नोंलै सालथे दाबो सेंग्राफोरबायदि देन्जार गरमखा बे मास्टारा आरो सेंग्रायावथ' माबायदिमोनथाय बुंथाव जाखायामोन बे ब्रा सालथे जाबायलै आं थांसै खोमा बे अखा दोमैलु जानायावनो थान्दा थान्दा होलांसै आं सालथे आरो दा सान्दुं दुंबा दिगदारानो जालायगोनलाय थांदो दे थांदो होमबा सालथे ब्लदबायलै होमबा सालथे बाय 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 नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां नुदोंब्ला जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लाइक खालाम शेयार खालाम आरो बेल आइकनावबो टिं थुनानै हो